नै लाफा लोगोफोर दिनैसो फार्स्ट जानो नागिरदों आरो ना लाफाखौ माबायदिथाय बियो मुथानै मुथाब्रै ओमफ्राय नै पियास ओमफ्राय नै दुन्दिया आरो ना दुन्दिया ओमफ्राय नै आलु बमब्रा आलु फाग्ला नै ओमफ्राय नैबे एम्फौ आरो ना लोगोफोर एम्फौ नै थैखोसो ना माखोसोथाय आं थैयाखै नै गोथां गोथाङैनो दङ एम्फौ आरो ना बेयो ओमफ्राय नैबे पियास ओमफ्राय नैबे जाहैबाय अमा बेदर इयो फोराननांसिगोन लोगोफोर अमा बेदरखौ नै मुसिदों सान्द्रिया सुनानै फोरानना होनांसिगोन दिन जाया नालाय लोगोफोर दिनै समबार नालाय जाया आरो ना सुहैग्रोनोसै आरो ना लोगोफोर सुनानै फोरानसै नै लोगोफोर फोरानना होनोसै आरो ना बेखौ नै सुनानै लाबोबाय आङो आरामनो फोरानहरनो आबैयासो आंनि गोजौसिन नालाय नै आबैयासो मोनहाबावो आं मोनहाथाराहाय आं हायथुथुनो मटुटु नालाय ओंखायनोथ' आबैयासो मोनहाबावगोन आरो ना आं मोनहानो नागिरा बिराद बुंनो फोरानहरबाय नै लाफाखौ बासिनोसै आङो आं लाफा बासिनोसै नै लोगोफोर लाफाया बासिफै मामार नोंखौल' उखैदों गावखौल' उखैदों नो गावखौल' उखैदों नो लोगोफोर ओंखामखौ मैद्रु जानोसै बेखौ जोंहा दिनै मैद्रु गोथाव जानाय नुनायखायनो जि बुरजा खोरदै हानना लाबोबाय नै आसार खालामनो थाखाय नै प्लास्टिक गिदिर गिदिरजों जि नै लोगोफोर लाफाखौ आङो सुनानै सायखांनानै सुनानै नै जानना होबाय आरोना ओमफ्राय दा दसे उनाव संख्रै आलुल' हानानै होसिगोन आरोना हाखावनानै ओमफ्राय ओरैनो मैद्रुसो नालाय खोबना होनोसै आरोना ओमफ्राय नै एम्फौआबो आरोना ओमफ्राय दिनैथ' मोनजाया मा खालामबावगोन बेखौ मिथिला आङो मालाय दिनाव रानखावगोन एफा रोजा रोजा हानानै नै लोगोफोर लाफायानो बारा बिदि गेब्लेबाङाखै आरोना लाफायानो नै गेब्लेयाखै माने बारा मोजां बिदि मोनाखै आरोना नै माबा बोरैबा राखाब साइससो नुबाय आङो ओमफ्राय बाथोन देनो थाखाय आङो पियास दरनै ओमफ्राय बिलाहि थाइब्रै सावबाय आरोना लाफा मैद्रु नालाय बिलाहि पियास आरिखौ सावना लाखांबाय आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय दा बेखौ बाथोन सेग्लिनोसै आरोना बिलाहिया फैनाय नै लोगोफोर मा होनो नै पियासखौ जों आलुखौ जों एसे देफ्रामनानै लाबाय आरोना एसे आलुआ बारा बाङासैयानो आरोना ओमफ्राय नै सिफ्लेनोसै संख्रि होबायना लोगोफोरनि लाफा मैद्रुजों बिलाहि बाथोनजों जानोसै आरोना दिनै थाव एसे होबाय आङो